खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो दं लोगोफोर, जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ दे लोगोफोर। बयहाबो न'खराव गांफा गांफा रेशन कार्ड थायो। बिथांमोननि रेशन कार्डखौ नोंथांमोना मा खालामनानै नांगोननो, नोंथांमोना आपडेट खालामनांसिगोन दे लोगोफोर। आरो नोंथांमोना बेवहाय KYC होनाया गोनांथिथार जानानै फैबाय नैबे 2026 मायथाइयाव। जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दं दे, बिथांमोना थाबैनो KYC होनानै लानांसिगोन आरो लोगोफोर। बेखौ दिनै गभर्नमेन्टआ गोदान मोनसे रुल बानायनानै लाबोलायबाय। बे KYCखौ मानि थाखाय होनो नांगौ आरो मानो होनो नांगौ बेखौ आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव फोरमायखांखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बे KYCखौ मानि थाखाय होनो नांगौ होननानै बुङोब्ला, नोंथांमोननि न'खराव सोरबा थैबाय अर्थात आरो सोरबाया गुबुनाव दंहैयो आरो नोंथांनि रेशननिफ्राय नोंथांमोननि न'खरनिफ्राय गुबुनाव हाबा जाहैबाय, बेफोरनि थाखाय नायबिजिरनो थाखाय गभर्नमेन्टआ बे KYCखौ लानाय जायो आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो बे KYCखौ दा होथारनांसिगोन आरो बयबो। आरो सोरनिबा न'खराव मानसि थैनाय दङब्ला, बेनि सायावबो रेशन मोनबाय दंब्ला, बे रेशनखौ दाननो थाखाय बे KYCखौ बोसोराव खनसे लानानै फैयो आरो सरकारा। दा बेवहाय नोंथांमोना जायनि न'खराव रेशन कार्ड दङ दै, बिथांमोना KYC होथारनांसिगोन आरो लोगोफोर, नैबे दाबावैनि गेजेरावनो लोगोफोर। दानिया आरो गोबांनि न'खरावनो मा जानानै दंनो, दासिमबो सोरनियाबा न'खराव जुदा जानानै रेशन कार्ड गैयै जानानै दङ। आरो आंनि कमेन्ट्सआवबो गोबाङानो सोंहरदोंमोन, रेशन कार्ड गैयै जानानै थानायफोरा माबोरै रेशन कार्डखौ मोननो हागोन आरो बोरै रेशन कार्डखौ एप्लाइ खालामो, बेखौ गोबाङानो सोंहरदोंमोन। बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होखानोसै लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबे एप्लिकेसन प्रसेसआव थुबानो जाबाय। नै आं बेवहाय थुनानै दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोननो। आं बेवहाय थुनानै दिन्थिनि। बेवहाय अनलाइन दंना लोगोफोर, नैबे साइडखैजा अनलाइन, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो आरो लोगोफोर। आं अनलाइनाव क्लिक खालामनि। अनलाइनाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे पेज आरो अपेन जाबावगोन आरो लोगोफोर। नै बेवहाय बे रेशन कार्डनि अनलाइन खालामनायनि वेबसाइट माने लिंकआ बेवहाय दं आरो लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय आं बेवहाय मा खालामनि, नोंथांमोननो बेवहाय खनसे क्लिक खालामनानै दिन्थिनो आरो लोगोफोर। आं दिनै बानायजोबनानै दिन्थिया नोंथांमोननो, भिडिअआ एसे लं जायो, अब्लाबो नोंथांमोननो बेवहाय खनसे क्लिक खालामनानै दिन्थिनि आरो लोगोफोर। नै आं बेवहाय क्लिक खालामबाय लोगोफोर। दानिया दसे सम लडिं लाबाय। नै लोगोफोर, दानिया नायदो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जि एड्रेस आरो नोंथांनि नाम आरो बेवहाय नोंथांनि डेट अफ बार्थ, बेवहाय जेन्डार, बेखौ बेवहाय फारि गासिबो नोंथांमोना नैबे पासपर्ट गासिबखौबो नोंथांमोना बेवहाय फिलआप खालामना लानांगोन दे, नोंथांमोननि एड्रेस माखाखौ। बिनि उनाव नोंथांमोना नैबे साबमिट बटनाव क्लिक खालामनानै होनांगोन आरो लोगोफोर। बेवहाय पेजआ एसे गोलाव जागोन लोगोफोर बानायनायाव। आं दिनै नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै रेशन कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनाय जायो। बे एप्लाइ खालामनाय भिडिअ नांगौबा आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि कमेन्ट बयबो हरलायोबा आरो लोगोफोर, नेक्स्टआव आं नोंथांमोननो बे रेशन कार्डनि एप्लाइखौ बोरै एप्लाइ खालामनाय जायो, बेखौ रेशन कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनाय जायो, बेखौ आं नोंथांमोननो एप्लाइ दिन्थिलांगोन आरो लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिनो हाबाय जानांगौ, रेशन कार्डखौ नोंथांमोना KYC होथारनो नांगोन, माने आपडेट खालामथारनांगोन आरो नैबे 2026 मायनि गोदान बोसोराव। आरो बेनिफ्राय एप्लाइ प्रसेस गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन, बोरै एप्लाइ खालामनाय जायो। आं दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय। बेवहाय फारि नोंथांमोना फिलआप खालामनानै एप्लाइ खालामलांनो हागोन आरो लोगोफोर। दा रेशन कार्डनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों लोगोफोर, नोंथांमोननि जायफोरनि न'खराव दासिमबो जुदि प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि न' मोनाखै दै, PMAY-Jनि न' मोनाखै, बिथांमोननि न'आ एबार नैबे 2026आव मोनजोबसिगोन नालाय। जायफोर बिथांमोना थालांदोंमोन आरो बिथांमोननि न'खरफ्रा नैबे 2026आव मोनजोबसिगोन। दा बिथांमोननि जि लिस्ट, आरो बे लिस्टखौ नोंथांमोना बोरै चेक खालामो बा नोंथांमोननि न'नि नामा दंना गैया, बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनो दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ बोरै चेक खालामो अनलाइननि थ्रुयै, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो। दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि पेज अपेन जागोन आरो लोगोफोर। बेयो मोनसे एप्ससो, नोंथांमोनाबो बोनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन आरो। बेनिफ्राय नैबे 3 अप्सन दङ ना लोगोफोर, नैबे बेनिफिसियारि लगइन, बेवहाय नोंथांमोना 3 नाम्बारनियाव बेवहाय खनसे क्लिक खालामनांगोन आरो लोगोफोर। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै।
क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जाबावगोन आरो दानिया बेवहाय श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनो हागोन रेजिस्ट्रेसन आइडिजोंबो नायनो हागोन मबाइल नाम्बारजोंबो आधार कार्डजोंबो आरो नैबेयावहाय एमजि एनरेगाजोंबो नोंथांमोना जब कार्डजोंबो नायनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना मा खालाम गोबांनियावनो आधार कार्डआ बांसिन थायो बेखायनो नोंथांमोना आधार कार्डखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर नैबेयावहाय नोंथांमोना आधार कार्डखौ सेलेक्ट खालामनानै ला आरो नैबेयावहाय आधार कार्डखौ नोंथांमोना खनसे टिप होनानै लादो नैबेयावहाय आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो लोगोफोरना बेवहाय आं आधार कार्डखौ टिप मार्क होनानै लाबाय लोगोफोर बेवहाय ग्रिन जाबाय दानिया नोंथांमोना बेवहाय नोंथांनि आधार नाम्बारखौ होदो बेनिफ्राय स्टेटखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा मानि सायाव स्किम खालामनो नागिरदों बेखौ होबानो जाबाय आंनाव दा आधार कार्ड नाम्बार गैयिनि थाखाय आं नोंथांमोननो दिन्थिनो हायासै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ गिबियाव होग्रोदो बेनि उनाव स्टेटखौ होदो बेनि उनाव नोंथांनि स्किमखौ होदो आरो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिन बेखौ नोंथांमोना नैबेयावहाय सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबे साबमिट बटनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो अब्लानो नोंथांनि लिस्टआ दंना गैया नैबे 2026आव नोंथांमोना PMAY न'खौ मोननो हागोन ना हाया बेखौ नोंथांमोना बेवहाय मिथिनो हागोन आरो लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय नोंथांमोना बेफोरबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय अब्लानो नोंथाङा मिथिनो हासिगोन 2026 मायथाइयाव नोंथाङा गोदानै न' मोनमारगोन ना मोनमारा बा नोंथांनि आइडिया दंमारो ना गैमारा लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ नेक्स्ट भिडिअ बेबायदिनो लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय